थांनाय 16 तारिखआव जे ट्राक मालखुंबाय बाय थुतायलायै लांमा आरैमानि तिनि पाइथाक नायरुकमुं नायरुखा पुलिस टीम रक गुमुटी हांकरनि किल्ला काइपेंब्लाय कामिनि खरकसा ताकुक अ नायथकथक सोंसानो याकारि थांखा कन्स्टेबल पुलिस सेबक खाय तंनाय खरकसा ताकुक आरो थांगि मानजाखा सान्त्रि बाजारनि एमएलए प्रमोद रियां तिनि पाइथाक नायरुकमुं नायरुकलायखा पुलिस टीम रक थैनायनि मुं खा कमल मोहन जमातिया नायनायदि चिनि मामफिलि আরো এদিকে এদিকে তো এই পাশে গাড়িটা সহ Jadi open